खोथियाखौ फोदों बेयाव जिरायगोन बेयाव न'आ जाहैबाय बोरै माने फैनानै बेयाव नेगोन जिरायनानै आरामसे मानसिबो रायबाय था खोथियाखौ नेबाय था बर जानाय नङा थ' हे गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय 20 दिनसो सिगां जोंहा खोथिया फोदोंमोन बे खोथियाखौ नेनो थाखायनो मोसौ बोरमा नायनो थाखायनो जोंहा लामायाव जिरायग्राखौ बानायगासिनो आफाजों आंजों थ' गाइसमोन नायलांबाय थादो जोंहा जिरायग्राखौ आफाजों आंजों माबोरै बानायखो आरो जोबजासे नायलांदो भिडिअखौ foto sendiri namdun sendiri nam ke ayo namun bay oh namun bay be nih ya ini naya nah ini nana naya bu untuk ya naya ini jai maun basrang gabali harus bisa gara-gara syarana ini ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय आखाइसो साब्र ओरै बेनिफ्राय बिबार सरि दंफां बारिबाय जोंनि कलमगुरिसिम जोंनि खाथिनिफ्राय बांसिनानो मिथिखायो जेनेबा अब्लाबो माने जितिया सान्दुं गोसा जायो एसे मोनाबिलि जायो अबेबा समाव होमबाथाय सेंग्रा सिख्ला बिराद बेरायनो फैयो लामायाव ओमफ्राय फैनानै बेयाव जिरायना थायो सोरबा सोरबा जोंहा आरो ओरै जाबाय थायो माने जोंहा न'आव थायो नुहुरो नालाय सेंग्रा सिख्लायाव लाइन मारिबाय थायो ओमफ्राय जोङो खोथिया नेफैनो हाया जानानै थायो माने बिसोरो जिरायना दं बोरै थाफैनो नांबाय थायोना मालाबा बिराद रागा जोङो आङो रायना हरनो होननानै खाथि खालानिफ्रा भिडिअ लायदोंबा खोन्थाखादै जा बेयाव खोथिया नेग्रासो लाइन मारिनो फैनाङा जोंहा खोथिया नेफैनो असुबिदा जायो उपाय गैया आरो खानायखौ आरो बेबायदिनो थमब्रा खालाबायाबा आरो उपाय गैया गरम बोथोरफ्राव आयु खानाय होनबाथाय ओरैबायदि खस्थ' जायो ओरैबायदि गरम नाङो खानायजों ओंखायनो काटखौ सरिसै नामा काटखौ ससिगोन हा जिरायग्रा बानायनो थाखाय आफाया लायसिगोन गय दंफां बारहुंखायाव गय दंफां बायनाय दङ बेफोरखौ गय दंफांफोरखौनो होगोन आरो जिरायनायाव ओमफ्राय बेखौ जइन बायदियाव होगोन काटखौ ओंखायनो सिन होनानै जखा होनानै आफाया आंखौ हानो गालांबाय हानो ओरैबायदि खस्थ'लै आयु मालाय हानायखौ इमान थाबैनो जानाय बायदि नुयो खिन्थु आं खर'खौ बोयो हाजार बार बोयो होनबाबो जवा गोलोम बोथोर फैबाय नालाय उफाय गैया बेयावनो जिरायना थानांगौ जायो जोंहा बैसाङाबोथ' अर खामनायसो जाखायो कारेन्ट थाबाबो ओंखायनो बेयावनो दालाय नों कटनिया पुरि जाबाय फैदो अ साइकेलनाय बिफा साइकेल फोरमायनो लाहैयो फनाय आंनि दुजन खरार नेকি अ आरो कटनि हाहैयो ए साइकेल नाय आरो बेनोहाय खर'त बोनाय खामानियाबो नङा मालाय खर'त बोनायखौ ओरैनो बोनाय बायदि नुखायो गावबोसो मिन्थियो बिदि मा गोनांखै बिना ए बायगोनसो औवायासो बायदों माथो बायफैगासिनो मानसि बोराया जि नायखाबायनो ini macam kurang hati hai sama hati piti saya matu ya ayo galai ayo kosong bukan ada manusia yang kosong piti kan ayo kosong tiang
माबा आयौ लादों माबा लायाखै मा जेरैग्रा बानायनो नै साय माबा होबाय बाटामखौ माला दुमबे माना न' थांबाय औ हावाया बर्तमान बिदि जाबाय दायो बेखौ बेखौ बेयाव बहायबानो जाबाय माबे मोनसे हेन्डसेक बे नङा खोमा ओइसो बे नङा अके नोंनि मा नाम जगालि फिसा पार्टि देखायदो आयु साब्रै साब्लांगोन दा बाबा deh piti ay problem apa sih kau na piti ada kalau jadi pun nggak piti ay gila tau amai kawar ada abi itu na leng nih sebai mbak bidan ikut bigasnya Nile, tang beraksin. Masih le. Piti bayi nodong. Garip gede. Nih, belok mani nih. Ya, lewara. Ay, ni semua, lagi kirim sekarang le. Mak kamu be? Oh. Mani itu trole stand era bukat sere bayi sedus tuh nasari jengba piti benan gua lor gondang piti benan gua lor gondang oro piti benan gua nglai ini maba enggak piti ni kana istir kana le suruh kana dulu oh piti kana style tanah negeri dari suruh jiran naik masuk sana jakai wow nengko maya mah buju buju nai buju mana kantai maya mah buju kan buju nai kana sam tadi minua mah ya minua mah juga minua miau aro deh shell kan shell तो गाइस मन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आसा खालामो नोंथांमोना लाइक कमेन्टखौ खालामगोन तो गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय